Actually na be आंनि खिबुनै नुहुरनाय गामिया ना बे गामिया जों सानसे समाव हिन्दी फिल्म नायफैदोंमोन बै समाव जों उन्दैमोन अब्लाना उन्दैबा मा जाहैबाय एनडिएफबि आफाद दङमोन ना बे समाव फार्स्ट टाइम हिन्दी फिल्मखौ बे गामियावहाय खोन्थादोंमोन एलपि स्कुलाव अब्लाना खोन्थानायाव जोङो हिन्दी फिल्मनि बे जाय भिडिअ लाबोनाय ना बे भिडिअखौ सावनाय जादोंमोन आरोखि दा जों बे गामियावनो आं हाबफैनानै माखासे एक्सन टिभिनि नखर फेमिलि मार्टिस फेमिलि ना बिसोरनि न'आव फैदोंमोन आर'नाइ गांसे हरबाय बरायबाय थ' नङा होमबा दा दुखुनांथावना आरोखि दासिमबो अनसुंथाइखौ मोनाखै नङा होमबा आं मोनसे लामा खोन्थानि नैबे लामाया ना 50 बोसोर सिगां लामाया जेरै दङमोन नैबे दा सेम टु सेम ओरैबायदि हाखर ओरैबायदि अबस्था नैबे लामाया ना बे लामाया ओरैहाय जारगामि सहैबाय ओमफ्राय बे साइडजों सहैबाय गुबुन गुबुन गामि ओमफ्राय बै गामियावहाय दङ जाहैबाय एनडिएफबिनि नखर मार्टिस फेमिलि बिसोरबो मुंख्लं माबा मार्टिस जानाय थांहाय होननाय आरोखि आफादाव थांहाय होननानै बुङोमोन ओमफ्राय दा बिसोरबो जेबो मोनाखै आरोखि ना दा बिनि बिदाजोंबो आं रायलायनाया ओमफ्राय दुखुनांथावना आरोखि गोबां दाबो नै निउसाव होगोन आङो नैबे लामायाव एसे साननो गोनां आरोखि आजि 50 बोसोरनि सिगां जेरै दं दाबो बिनो आरोखि समस्थिया खिन्थु प्रमद बर'नि दै बे समस्थिया प्रमद बर'नि समस्थियाव हाखराबो लामानि हाखरा दाबो बिदिनो आरोखि रबिनाव सोंनायनि बे लामाया खय बोसोर जाखो आदा बिदिनो थाबाय थानाया हा गोदो जेरै 20 बोसोरनि 30-50 बोसोरनि सिगां लामाया जेरै दाबो बिनोखादा आदा बिदिनोथ' जाना दोङो बिदिनो जाना दोङो सेंसन जाबाय होनना बुङो मावनायबो जाया सेंसन जाबाय होनना बुङो मावनाय जाया प्रमद बर'नि समस्ति नामा सरकारा सोलायबाय मा जायो गोदोनि सरकारावबो जायासै गोदोनियावबो जायासै सेंसनालाय जादों होनदोंमोन दा आरो खामानिखौ मावासै माबा उसुबिदा मोनथिथ'आ दा ओमफ्राय बे लामायाथ' डाइरेक्ट ओरै दसिदा निजदिबिलि तांमारा गान्धीबारिबो सहैयो दा बिथिंजाय दानखे दुनखेनो गामि ओरै सिंजों हाबनानै नङा होमबा सहैयो जगमारि गान्धीबारि बिथिंजाय आरो सनला झारखना गरमसिं लामायाथ' नैबे आं गोदो आफादाव थाङिनि सिगां जेरै दङ दाबो बिनो बे दङ परिबर्तन ना जायखौ बुङो गुस्लायनायखौबो जों लुबैदोंमोन गुस्लायनांगौ सरकाराबो सोलायनांगौ जों बेखौ लुबैदोंमोन नाथाय परिबर्तननि नामाव प्रमद बर'आ गावनि समस्थियाव नैबे लामाखौ बे लामा दोंसेयाखौ दासिमबो मावना होनो हायाखै परिबर्तननो नोंनि समस्ति परिबर्तन प्रमद बर' दिनै फार्स्ट टाइम आं होजेनबाय लामानि अबस्था बे लामाया सिदानो ओरै हाबोब्ला गामि फिसा फिसौ जों गामि दङ बेफोराव सहैयो खिन्थु दिनैसिमबो बे लामाया 50 बोसोरनि सिगां जेरै दं दाबो बेनो गेजेराव गुबुन सरकार फैदोंमोन बेबो मावनो हायासै फिसानो बक्स कालभार बानायनानै होदों बेबान ओमफ्राय दाथ' जेबो अन्थाइ थरसे गैखाया बावहाय नोंथांमोना नायनो हागोन बे नै अन्थाइ थरसे गैया होनबा दा बेफोरखौ मा होनगोन प्रमद बर'आ गावखौ बिराद माबा खालामलायथियो दा गावनि समस्थियावनो जेबो गैया मावनो हाया फैना दंफैयो प्रमद बर' नोंनि समस्थियाव अफ्रिया बै सासे मादैनाव सोंहैनि दे लामानि अबस्था माबायदि नै बेफोरबायदि हाद्रि खुजोबो आरोखि खय बोसोर जाखो बे लामा अन्थाइ थरसेबो गोग्लैयाखै मा बुङो नों गोग्लैजानो लुबैयो हाब्रु लुबैयो दा लामाखौ जाजानो हा जाजानो लुबैयो दा फाक्का लामा जाजानो लुबैयो दा हा
अन्थाइ थरसेबो गोग्लैयाखै बिथां प्रमद बर'आ मा बुंगोन बे लामाया दिनैसिमबो आजि 50 बोसोरनि सिगां अन्थाइ थरसे गोग्लैयाखै ओमफ्राय बे लामाया जेसेबां लामा गोजौना खोनाय बेखौ गामिनि रायजोफ्रासो खुबैनानै लानाय खोनानै लानाय बे लामाया आरोखि गामिनि रायजोसो खोना लानाय बै समाव जेब्ला आं उन्दै अब्लानि समाव बे लामायाव आंनि आनैमोन दं बैयावहाय बावहाय थांलाय फैलाय खालामोमोन खिन्थु जेरै दं दाबो बेनो बे आं सानदोंमोन मा परिबर्तन जागोन परिबर्तन फैनायनि नामावहाय प्रमद बर'आ गावनि जे सिप गावनि जे समस्ति बेफोर लामाजों थाबायफेराखै बियो मालाबा थाबायफै बे लामायाव प्रमद बर' खैरोबारि टु ओरै थांमारा लामा दुब्लिनि लामा बावहाय नों खनसे थाबायना नायफै अब्लाना नोंनि एक्सारसाइज नोंनि बे देहा गिदिर जानाया एसेब्लाबो सेमगोन होननानै आं सानदों ओंखायनो नैबे खैरोबारिनिफ्राय ओरै थांमारा बे लामाखौ नोङो मावनानै होफै नोंनि समस्ति बियो रावनिबो समस्ति नङा बियो ओंखायनो गावनि समस्तिखौ थिग खालामनानै ला बिनि उनाव नोङो गुस्लायबाय होननानै बुंनो हागोन जगमारि गान्धीबारिथि आरो बरखाथा बे गोदान ब्रिज बानायदों आइजा बिदि बरखाथा बानायना ओरै बरखाथा तामुलपुर आरो मारायगामि गेजेरजोंबो थांनानै जा सहैयो आरो ओमफ्राय बे लामाया बैयावथ' आजि 50 बोसोरनि सिगां जेरै दं दाबो बिनो दङ अन्थाइ थरसे गोग्लैनाय नुवाखै मा बुंगोन आदा नोङो मा बुंनो जाय सरकारानो बुङो मोजां खालामगोन होनना बुङो नाथाय जेबो खामानि मावाखै दाथ' नैबे बे समस्तियाव प्रमद बर'नि सरकार प्रमद गावनिनो समस्ति गोग्लैयो गावनि जायगा बियो बाव अन्थाइ थरसे गोग्लैयाखै मा बुंगोन नों दा जों एकदम दुर्भाग्य होनना बुंनांगोन आरो साफाल गाज्रि होननानै माने जायगानिनो सिप बिथाङा बे थरसे अन्थाइ गाराखै दिनैलागै दा नै दैज्लां समावथ' नोङो प्रमद बर'खौ थाबायनो लुबैजायो नामा नैबे खांग्लाब नैबे बे गामिनिफ्राय खैरोबारिनिफ्राय थांमारासिम थाबायजानोखौ लुबैयो नामा नों खनसे मिथिखानानैबो थाबायखाया बेखौ लुबैखाया आङो बिनि देहाया ओरैबायदि गिदिर जाबाय बेखौ थाबायोबा एक्सारसाइज एसे देहाफ्रा गुरै जागोन बा गोलोमदै गगारगोन बा माबा मोनसे देहा सेमगोन थिग जागोन नों बेखौ खावलायगोन नामा खावलायबायमोन बिथाङा फैखाया आच्छा बिथाङा खस्थ' मोनगोन ना बिथिं बेरायबा ओंखायनो फैखाया इयो फैया जों बहुत रिकुवेस्ट खालामबाय सोरबा बुङो मुख'वालि नङाथ' बियो जोङो परम्परा आरो ब्रिटिश दिननिफ्रायनो बेफोरखौ जोङो हमना ला जोङो NRP हिसाबैसो जोङो हात खदाल मारि सालायगासिनो दोङो आच्छा किप्पा करि खुनुरुखुम गामि बै गामि बे गामि ज' जानानै दैज्लां समावथ' थांनायफोराथ' बारदों दा हिनजावफोरा ओंखाम लांनोबो आबाद थोरि दोङो ना बेहाय जेबोआनो गैखाया हौवाफोराबो खस्थ' जायो आरो फरायसा बे सिखनाय फरायसा थांसै बे जानानै गोग्लैना सोरबा लामा ससेनिफ्राय फैनो गोनां जायो ओरै जों थांबाबो हाब्रु खस्थ' जायो बिथिंबा सर्टकाट जायो बालथि आपनार हाटपारा गसाइ गामिनिफ्राय फैयो क्लास 10 दोङो सोरबा क्लास 5 निफ्रायनो लगायनो होयो बिराद खस्थ' जायो खैरोबारि टु थांमारा थांनाय लामाखौ नोंथांमोना रायजोफ्रा हालादखौ नुबाय जानांगौ बा मोनथिबायबो जानांगौ गोबां बाथ्रा बे लामायाना आजि 50 बोसोरनि सिगां अन्थाइ थरसेबो गोग्लैयाखैमोन दिनैसिमबो दासिमबो अन्थाइ थरसे गोग्लैया बरंस' बे जायगाया बे एरिया समस्तिया सोरनि गोग्लैयो प्रमद बर'नि ना बिराद दुखुनांथावना आरोखि बेफोरखौ जुदि जोंनि दैदेनगिरिफोरा नायसननो रोङाखै होनबा दिनै परिबर्तन होनबाय थादों जोंबो लुबैदोंमोन परिबर्तननि नामाव गासैबो बिथिङाव जागोन होननानै नाथाय 2 बोसोर दंबावो बिथांमोननि आखायाव 2 बोसोरनि सिगां जुदि अन्थाइ थरसेसो गोग्लैयोब्ला बे रायजो राजाया एलेखाया बेसेबां मोजां मोनगौमोन खुद गावनि प्रमद बर' बिथां CEM प्रमद बर' UPPL नि बिथाङा बे एरियानिफ्राय जेब्ला राजा लामा गाथि हैनायाव थाङो अब्लाना बे एरियानिफ्राय रायजो राजाफ्रा बेसेबां सापर्ट खालामोमोन बेसेबां मदद खालामफायोमोन बेसेबां थांफायोमोन नाथाय दिनैसिमबो बे एरियायावहाय अन्थाइ थरसे गोग्लैया बे थांमारा थांनाय लामाया गामि गामि हाबलाङोब्ला मोनसे गान्धीबारि होननाय मोनसे बाजार दं एरिया दं बेयाव सहैयो बेबो बिनि प्रमद बर'निनो समस्ति ओरैहाय सिदानो फैयोब्ला रङियाबो सहैबाय बा गुबुन गुबुन जायगायावबो सहैबाय नाथाय बे लामा दोंसेयावहाय आजि 50 बोसोरनि सिगां जेरैबायदि दाबो सेम कन्डिसन आं सानदोंमोन जेब्ला आं 98आव आफादाव हाबहैदोंमोन लामा जेरै नुदों दाबो बेफोरबायदिनो नुनो मोनदों दिनै रायजो राजाया दुखु मोनो बेफोरनि फारसेनो दुखु मोनो बिथाङा बबे बिथिङाव मा परिबर्तन होनबाय थादों बबेयाव सोलायदों जों दा सोलायनायनि नामाव जों मा मोनदों लामा 50 बोसोरनि सिगां अन्थाइ थरसेबो गोग्लैयैखौ नुदों सेम कन्डिसन बेखौनो जों
नुफिननो मोन्दों जि जायगायावहाय अन्थाइ सिसि ब्लक जादोंना बेफोर गामि एलेकायावहाय बेफोरबायदि गामियावहाय बा हाग्रामा सरखारनि समाव जाबोनायमोन दा खिन्थु बेफोरो दिनै UPPL सरखार फैबाय बा गुबुन गुबुन सरखार फैबाय जों बिथांमोनखौ जोंनि एरियाखौबो नायगोन बा जोंनि जायगाखौबो नायगोन बेफोरबायदि साननानै गुस्लायनायखौ जोंनि रायजो राजाफ्रा लाबोदोंमोन थ' बिदिनो आं जायगा जायगा बिदिनो खोन्थालांगोन प्रमद बर'नि समस्थियावहाय बिथाङा बुंबाय थायो गोबां बिथिङावनो जौगाबाय डेभेलप जाबाय थ' लोगोफोरा आं बारा बाथ्रा बुंबाय थाला थ' बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला UPPLनि दैदेनगिरिफोर बा खुंथायाव थाग्राफोर बिथांमोना दुखु मोनो गोसोआव आघात मोनो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामा बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि